आसाम आरो मिजोराम सीमायाव बिग्रायारिफोरजों नांज्लायनायाव साबा पुलिसनि जिउ खहा आरो सा 60निबो बांसिन गोब्राब जोखोम जादों। दिनै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा रुंसारि जानाय आसाम पुलिसनि जोहोलावफोरनि गोथै देहाखौ मान बावहोयो। गोसोखांनो गोनांदि 1875 इं मायथाइ गुफुरसाफोरनि आमोलनि समावनो जाजेनदों बे नांज्लायनाया। भारतनि कन्स्टिटिउशनेल बाउन्डारिखौ रैखा खालामनो थांनायाव समबाराव आसामनि सा 5 पुलिसनि बिग्रायारिफोरनि आखायाव जिउ खोमानो गोनां जादोंमोन। लोगोसे सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस जों लोगोसे आसाम पुलिस आरो सरासनस्रा सुबुं गासै सा 60निबो बांसिन गोब्राब जोखोम जादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव पुलिस स्टेशननि बेन्दोङाव साबकाटा आउटपस्टनि आइसि मुजिबुर रहमान बिथाङा सोनाब बेंगलनिफ्राय लाबोनाय आयेन बेरेखा मागु मोसौ हमनो मोन्दों। मख'नो गोनांदि 1 नं फालासगुरि गामियाव हमनो मोननाय बे मोसौआ बेंगलनिफ्राय लाबोजानाय होननानै बिथाङा फोरमायो आरो बे खामानिजों लोब्बा थानाय सिखावफोरा पुलिसखौ नुनाय लोगो लोगोनो गासैबो मोसौखौ गारनानै खारो आरो साबकाटा आउटपस्टनि आइसि बिथाङा बुङोदि सिखावखौ हमनो थाखाय सुलु लागासिनो दं आरो हमजानाय मोसौखौ सिमालटापुनि मोसौ खवारियाव दोनहैगोन होननानै खौरांगिरिनो फोरमायदों। যোৱাকালি আবেলি অনুমান 5টামান বজাত চৰ্চে মোক খবৰ দিলে যে পশ্চিমবংগৰ পৰা দুষ্কৃতিকাৰীয়ে মানে কিছুমান গৰু পাৰ কৰাই আছে। তাৰপিছত মই গৈ নাম্বাৰ 1 প্লাছগুৰি গাঁৱৰ ৰোডত 9টা গৰু পাইছোঁ। মানুহ দেখা পাইছোঁ যদিও কিন্তু মানুহবিলাক দৌৰি পলালে, মানুহবিলাক পোৱা নাই। তাৰপিছত মই গৰুবিলাক লৈ আহিছোঁ, চিজ কৰিছোঁ জেগাতে, চিজ কৰি এতিয়া আমাৰ চাবকাটা আৰক্ষী চকীত লৈ আহিছোঁ। এতিয়া ইয়াৰ পৰা মই গৰুবিলাক চিমলটাপুৰ পাউণ্ডত ৰাখি দিম। কি গৰু কেছ ল'ম মই। কি গৰু ছাৰ? গৰু এইবিলাক মানে ৱেষ্ট বেংগলৰ পৰা অহা লোকেল গৰু হয়, কিন্তু কোনো নথি পত্ৰ পোৱা নাই। এদের কোনো মানুহক আটক কৰিব পৰা নাই? নাই, মানুহ আটক কৰিব পৰা নাই। মানুহবিলাক পলালে। ধৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ মই, মালিকবিলাক ওলোৱাৰ কাৰণে চেষ্টা কৰি আছোঁ। গৰুবিলাকৰ বজাৰ মূল্য কিমান হ'ব? অনুমান 1.5 লাখ মান হ'ব। এনে কাৰোবাৰ ওপৰত ছাছপেঞ্চ আছে নেকি ছাৰ আপোনাৰ? এনেকুৱাতো ছাছপেক্ট নাই, কিন্তু চেষ্টা কৰি আছোঁ আৰু মানুহবিলাক ওলোৱাৰ কাৰণে। ঠিক আছে, থেংক ইউ। आधार कार्डआ मोनसे भारतनि सिनायथि फोरमान बिलाइ। बेजों लोब्बा लाखिनानै गासै भारतनि थागिबिफोरहा आधार कार्ड थाथारनांगोन। लोगोसे उन्दै गथ'फोरनि आधार कार्ड खालामनायखौबो गोनां खालामदों भारत सरकारा। उन्दै गथ'फोरनि थाखाय आधार कार्ड बानायनायाव गासै नांगोन 3 गोनां फोरमान बिलाइ, जेरै जोनोम सार्टिफिकेट, हस्पिटाल डिसचार्ज सार्टिफिकेट आरो बिमा नङाब्ला बिफानि आधार कार्ड। गथ'फोरनि थाखाय आधार कार्ड खालामनायाव गासै 3 गोनां फोरमान बिलाइ नांगोन। फारियै बार्थ सार्टिफिकेट, हस्पिटाल डिसचार्ज सार्टिफिकेट आरो नङाब्ला बिमा एबा बिफानि आधार कार्ड नांथारगोन।